स' लोगोफोर जोंनि बर' समाजाव लोगोफोर खालि मा नुनो मोनो ससियेल मिडियाफोराव समाजारियाव माबा फाथैलाय बिसिनाय गारलाय माबानाय लोगोफोर मा बेबो मा हाबा जाखांनानै बोसोर 5 बोसोर 6 बोसोर जानाय बोराय बैसोआवसो लोगोफोर मा फाथैलाय बिसिनाय माबानाय फाथैलाय बिसिनाय नोबा लोगोफोर मानोथ' हाबा जायो मानो गोसोथोना लाबोयो आरो मानो हाबा खालामो लोगोफोर मा इयो गेलेनाय ना मा लोगोफोर खालि फाथैलाय बिसिनाय बे माबायावनो हाबजुबाय नामा लोगोफोर माने अरजायाना लोगोफोर स' लोगोफोर जोंनि बर' समाजाव खालि माबा फाथैलाय बिसिनाय गारलाय माबालाय गुबुनजों थांनाय मानो इदि जाबाय थायो लोगोफोर मानो आबहावायानो गुबुंले जाबाय ना लोगोफोर दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बे फाथैलाय बिसिनायखौ नायनानै नोंथांमोना मा बुंनो लुगैयो लोगोफोर दानि मानसिफोरखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हो लोगोफोर।